आरो 5 बोसोरनि उनाव हिनजाव मोनथोंसै। गोदाव सोरा हालां गोदान बोसोर आं जाला मोजां जाहाथे मानसिनानै मोजाङै मोजां जाहाथे अनलाय दौरि बुरिया एसे होनहरब्रा आरो गोजोनै रायजो मोनजालांथों अरायबो बिदा फंबाय गासैजोंबो मिनि खुसियै आया गोदाव सोराव मिनि खुसि थाबाय थाथों दे नोंसोर बिदिनो मिनि मिनि मोनजाथों फैबा फैयोबा नागिरनानै लानानै फैथों आरो जाहाथे थाबायनो हायाबा बोखांला लानानै फैथों जाबायलै मोजाङै मोजां थावरिनानै आरोबाव फैफिननो हाथों अरायबो बिदा फंबायजोंबो मालाबा रागा मालाबा खुसि मालाबा दुखु मालाबा मिनिनाय अरायबो रंजा खुसि थानो हाथों दै आरो 5 बोसोरनि उनाव हिनजाव मोनथोंसै।